आरो माबायदि सोलायनायखौ बुंनायनि लामाखौ माबायदि खालामनो हायो? बेखौनो आं सिगां बुंबाय थादों जे बांद्राय खुगा बुंलाबायनानै लाब गैया मिथिया हसिया गोबां मानसिफ्रा बुंदोंमोन गनाय नङा मावाखै सरकारा जों बुंबाय थादों समाजसो खोन्थागोन नुगोन आरो मानगोनां बिटिआरनि चिफ बिथांनि मावनायखौ नुगोन आरो मैया दाखालि आं स्टेटमेन्ट होदों जे बावैसोनि उनावनो बिथांमोनखौ जोङो उदां अख्राङाव लोगो मोनगोन बेखौ जोङो मिथियो दा बबेबा बाथ्राया जों बुंजायो बबेबा बाथ्राया डाइरेक्टलि बुंजाया बेखौ लानानै जोंनि समाजाव दिनैहाय मा राजनिति गेलेनो नागिरदों बिनि गेजेरावहाय जोंनो दङ जेरावहाय गासै सक्तिकारिफ्रानो दिनै इउपिपिएल आवहाय ज' जानानै खौसेथियै जोङो बिथांमोनखौ बख'नायनि थांखिखौ जोङो लानानैनो बेस खालामनानै जोङो खौसेथि जादों होनबा बेयाव मानो गवा जानो मानगोनां बिटिआरनि चिफआबो बेखौनो बुंदों जे बिथांमोना थाबैनो उदां अख्राङाव फैखागोन आरो रायज्लायनायावथ' जोंनो दङ जोंनो मिथियो दा बेफोरखौ अपेनलि जेरैहाय अपोजिसन पार्टिफ्रा जोंनि गाहाय थाखोनि समाजाव गोबां गुबुंले बाथ्रा बुंनानै जोंनि बे जेनोखि गोजोन थासारि बे गोजोन थासारिखौ गाज्रि खालामफैनायनि परिबेसखौ जोङो ससेयाव नुदोंमोन जोङो खुब सिन्था खालामदोंमोन बेखिनियाव जोङो माबोरै बेबायदि सिटुवेसनखौ जों हमथानो हानो थिग मोजां आरो बेखौ दिनै फोरमानखौ नुबाय जे बिथांमोना जे सुक्ति खालामनायनि स्पिरिटआव एनआइए सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव हरबाय स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टआव हरबाय डिस्ट्रिक्टनिफ्राय हम जायगानिफ्राय दिनैहाय थल' गहोबाय बेथ' आरो बेनो मोनसे स्पिरिट ना आरो बेहाय मा दंबायो दिनै गाबोन गासिबो गजोबगोन जों बेखौ दिनै अपेनलि जों बुंनो हायो आरो सिगांनिफ्राय बुंबाय थादों जोङो गथारगोन आरो जोंहा मोनसे फोथायनाय दं जाय स्पिरिटखौ लानानै जोङो सरकारजोंहाय नांथाबनानै खामानि मावदों जाय स्पिरिटखौ लानानै जोङो सेन्ट्रेल सरकारजों स्टेट सरकारजों जोङो गोरोबथा खालामदों बिनि गोरोबथाखौ बिथांमोनाबो जोंनि सेन्ट्रेल सरकार आरो जोंनि आसाम सरकार बिथांमोनाबो दिनै बे स्पिरिटखौ लाखिनानै खौसेथियै बे बिटिआरआव गोजोन बार होनानै आरो सरकार मोजाङै सालायनानै रायजो राजानो मोनसे डेभेलपमेन्टनि खामानिखौ जोङो मावनायनि परिबेसखौ मोनदों गोजोन्थों।